बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ जाभलिन खुबैग्रा नीरज च'प्राया फिन जारिमिन सोरजिदों। टकिय' अलिम्पिकआव जाभलिन खुबैनानै सनानि मेडेल मोननो हानानै जारिमिन सोरजिनायनि उनाव डायमन्ड ट्रफी देरहानो हानानै फिन जारिमिन सोरजिदों नीरज च'प्राया। डायमन्ड ट्रफी देरहानो हानाय गिबि भारतारि जानो हादों नीरज च'प्राया। सुइजारलेन्डनि जुरिचआव खुंजानाय डायमन्ड लीगनि फाइनालाव नीरज च'प्राया 88.44 मिटार खुबैनानै डायमन्ड ट्रफीखौ देरहानो हानायजों लोगोसे बान्था महरै $30,000 मोननो हायो। मोनसे गोजोनथाव रादाब NE लाइभ टुडे निउज पर्टेलनिफ्राय तामुलपुर जिल्लानि गरेस्वर ओनसोलनि सिङाव थानाय सुरुफुल चक्की गामिनि थागिबि सदानन्द बर'आ साबसिन लाइमोन समाज सिबियारि बान्था 2022 मायथाइनि थाखाय सायख'जानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। खौरां बिलाइयाव फोरमायनाय बादिब्ला बे बान्थाखौ फैगौ 11 सेप्तेम्बर खालि खैराबारि फरायसालिमायाव सदानन्द बर' बिथांनो गथायनाय जागोन। आसामनि एन्टि कराप्सन हान्जानि फिन गोख्रों एक्सन। बेबाराव एन्टि कराप्सन हान्जाजों घुस लानायनि दायाव सानै बर' सुबुङा हमजायो। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रां घुस लाग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होनाय बादियै थांनाय माखासे दाननिफ्रायनो रां घुस लाग्रा सरखारि मावख'गिरिफोरनि सायाव एन्टि कराप्सननि हान्जाया गोख्रों एक्सन लागासिनो दङ। बेबादिनो दिनैबो एन्टि कराप्सन हान्जाया क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि हाग्रा बिफाननि ग्रेड बिआव मावनाय कामिनी नार्जारी आरो फरेस्ट गार्ड प्रवीण ब्रह्म सानैखौबो हाग्रा बिफाननि मोनसे केसखौ फोजोबनायनि मुङाव रां लानाय समावनो हमनो हायो। इउकेनि नैथि रानि एलिजाबेथआ मैया रुंसारि जाबाय। रानि एलिजाबेथआ स्कटलेन्डनि बालमरालाव 96 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव बुहुमनि गोबां दैदेनगिरिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। रानि एलिजाबेथनि रुंसारि जानायनि मुङाव भारतआ फैगौ 11 सेप्तेम्बरखौ सानसेनि थाखाय दुखु फोरमायथि सान महरै फोसावो। मुसलपुर बियाब इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। बे जयनिं हाबाफारियाव BTR नि गाहाय प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा नुजाथि दंमोन। बे हाबाफारियाव BTR नि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै बुङो दि फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव इउपिपिएल दोलोआ खामानि मावलांबाय थागोन। थांनाय 1.5 बोसोराव थांनाय सरकारनि गोरोन्थिफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दंमोन, नाथाय दा अपेनलि फिल्डआव ओंखारबाय आरो जौगानायनि थाखाय गोख्रों खामानि मावलांबाय थागोन होनना। लोगोसे BTR आव थाबैनो 3rd आरो 4th ग्रेडनि सरकारि साख्रि फोसावथायखौ होगोन आरो 1999 मायथाइनि थालांनाय फोरोंगिरिफोरनोबो थाबैनो थिसनथाइ होगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।